tuh, dasar nama ini. Semua. Tuh. Mana? Oleh, bro. कैसे हो आप लोग rantar segenar nah guys man birat sanung besar guys helmet ang bener nah sanung besar nih sanung besar nih baru bener nah korom brena ram kembali jadi nah mana melema langsung rantar segenar why is nothing. खांख्राय नाङा बेखौ अलरेडि रानखाबाय आरो बाङाय दंबावो फोरानबावनो गाइसमोन नायनो हागोन आरो ना माने गोरलै गोरलै एसेबां गिदिरबो जाद्रायाखै नै गाइस नुगोन आरो ना दा फोराननानै नायनोसै माबायदि मोनखायो ना मोनखाया गिदिर ना दङ ना गैया नायनोसै आरो ना कि मास पाइसे सें मास गरै मास Marama Hamdani na keman khaibo guysmoon सोरबा जानो गोसो दंबा कमेन्ट खालाम लोगोफोर दोनगोन आं नोंथांमोननि थाखाय गाइसमोन लागाव नुबाय थादों आरोना नोंथांमोना माने नाखौथ' नुखादों जानांगौ माने माबायदि ना दङ ना फिसा फिसा आरो माने नै मा नायनो শিঙি মাছ আহিছে খল মাছ আহিছে মাগুৰ মাছ আহিছে সব আছে তাৰমানে গাইস थोरी ना तोराली माছ तोराली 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 यह देखो बड़ा मजेदार खूबसूरत इतना सुंदर सुंदर जेखायाव बेसेबां फैदों नायनि र' गाइसमोन दिन्थिनानि नै गाइस मोजां नुवाखै एक्सुलि मा सान्दुंजों प्रन ना इखौ फ्राय खालामना लानानै सेम सेम जानांगोन ना गाइस ना गोरोन्थि बुंदों नै मेंबाय आरो गाइस ना एसें मा सारबावनो आरो बाप इमान मेचिनथ' नङा नङा होमबा गाइसमोन सारनो इमान हारसिं सारनाय बायदि मान नङाना बिसिनि दैखौ मेचिनबा बेलेग बाथ्रा नङा होमबा जेफोरखौ होनानै दोनबाय आरो जाहाथे आरो उनावहाय सारोब्ला माने मोनफिनबावनायनि जेनेबा हाबबावनायनि आरो उनाव ना गाइसमोन आं इखौ दाननि आरो ना माने दैखौ मोजां सख'नाब्ला बिथिं लङा दङ नै गाइस बिथिंनिफ्राय हाबो आरो ना दैया नाया माने उल्थाव जायो नालाय बेनो आरो नोंथांमोना मिथिखायो नाया केতিয়াव माने बोहैनायथि थाङा आरो ना माने उल्थासो दावखोखायो जोबोद खस्थ'जों सारबाय गाइसमोन
जोबोद नेबाय गाइस माने बेखौ माने जिसिबिजों जावजोबोन आरो ना गाइस माने जिसिबिजों जावनायखाय माने हाब्रुआ गोबां जायो थारमाने बेवहाय मोनाखै नङा मोन्दों नाखौलाय माने थोरि नाबो मोन्दों एसे बांद्राय ना मोनाखै आरो ना माने थोरि नाबो मोन्दों आगोल खेबसे जाखांबाय माने बारा दै जायाखै सानबासोल'सो जादों बेनिफ्राय बेवहाय मोन्दों माने मागुर ना मोन्दों ओमफ्राय लोगोसे खुसियाबो मोन्दोंमोन मागुर नाखौ माब्रै ना मा मोन्दोंमोन गिदिर गिदिर आरो ना ओमफ्राय खुसियाबो मोन्दों माथाम मोन्दोंमोन गिदिर गिदिरानो बेबो आरो नै माने बारा दिनानो जायाखै माने सानबाल'सो जादों आरो सारफिनबावदोंमोन आरो मोनबावबाय नै माने अट'मेटिक माने दैया एकदमबारे बोहैना माने दावखोनानै हाबो आरो नाया ना गाइस बेनो दायो थांसै आं न'आव गैखाला गाइस बिराद सान्दुं गोसा आरो ना उपाय गैया साथा लादोंमोन साथा लानानै मा खामानि होनो बेलाय नङा होमबा गाइस सान्दुं गोसायाव जास्ट ओरैनो स्लाइड ओरैनो महर गैया बांद्राय आरो सान्दुंजों माने खामथाबनानै माने गोसोम दाउब बायदि जानो सानदों आरो ना गाइस जेबो नङा लकेल बय ना मा बुंनो आरो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय सापर्ट खालाम लोगोफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सान्दुं गोसायाव ना सारबाय जोबोद खस्थ'यै थ' बाहाय एनार्जिखौ बाराय होनो सानदों आरो ना गाइसमोन जाखांलायबाय गाइसमोन फैलायबाय फाखोरसे बेरायनो बेफोरथिंनो नङा होमबा गाइस महा थांनो नङाबा माने बिराद गरम ना बोथोराबो माने दानि बावसो बिराद गरममोन दायो माने आरो गोमला खालामबावबाय आरो ना जाबाय दयनि ना सारनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बिराद मोजां जाबाय आरो ना फेब्रेनो ओरैबायदि सान्दुंमोन दानि ना मानसि सानसे गोसोम जालायलायो आरो ना गाइसमोन एक्सुलि गोसोम जामारबाय एक्सुलि मा होनना बुङो बेखौलाय जाखायो साननैयावनो थिग जाफिनो आरो ना गाइसमोन एवजोबनो मा गाखोनानै गाखो जाला बे हांसोआ बरियानो आथिं खरस खिना फैदोलै बिरादनो हेल' गाइस जों माने मोखै जानो सानदों आरो ना माने चेलेन्ज नांनो सानदों जोङो फंबायजों आंजों सोर माने थाइसे थाइसे लादों नै माने जानो हायो ना हाया आरो ना थ' नायलांबानो जाबाय आरो ना गाइसमोन आं गिदिर नालाय एसे मानसियाबो गिदिर ओमफ्राय गिदिर लादों आरो आंना बि फिसा लादों नै थ' लेट्स गो स्टार्ट जाजोबथारनो हानांगोन दै जेरैबायदि जाजोबथारनांगोन मोदोमखौ माबाखौ गारनाङा आरो ना Oh no! गोखाथार माथो बिगुरालाय एक्सुलि दाबो मोनाखै आंनिया मा होनना बुंखो मामोनलै इयो गारजिया मा होनोमोन इखो बरा गारजि अ सरि खोन्थानो बावलायदों बिगुरखौ लेंगोन आं गाइस गारदोसो ना मादोसोलै नोंलाय जाजोबगोन जाजोबाखै सोरबाफोर चेलेन्ज नाङो नामा गाइसमोन कमेन्टआव खोन्थाहर जाखांबाय
guysman बेफोरबायदि मोखै जानाय दे आं हाया आं जाला guysman आं अभिगान गैखाया guysman मोखै जानायनि माने अभ्यास गैखाया आगोलावबो जोङो माने सेंग्राफोर माने थिंख्लि जायोमोन आरोना माने आं लोगोफोरा आंना गोबां जायोमोन ओमफ्राय आङो जानोनो हायामोन जास्ट थाइसे जागौमोन लोगोफोरा पुरा जाजोबोमोन आरो नों हानाय जायो मिथाइ जागोन आरो नोंनो नङा होमबा आंथ' हाजानो नालाय गारनो हाया नङा होमबा औ दानि दुब्लियाव हाबनाया एकदम आइरन खादो ओमफ्राय आसुगुराव नोंथांमोना साननो हागौ माने भिडिअखौ मानो बेफोरबायदि मोनसे ड्रेस दोननो गाननानै बनायबाय थायो होननानै साननो हागौ स' आं न'आव थाबा मोजां ड्रेस एक्सुवेलि गाननाय जाबाङा मानो होनबा सुनो बायो आङो जोबोद सुनो बायो बेनिखायनो आं बेखौ बांसिन गानो आरोना guysman सुनो बिराद बायो आं नाथिं जाबाय अके नों मा खराय गाखोनायखौ मोनदों नामा नों खराय ना मायो आं गाखोबा बायलांखागोन दां माथो इलाय नों बेसेबां दङ वाइ दालाय आं बेसेबां दङ 30 केजि नों 30 केजि दङ आं मथा मथि 60 दङ आरोना 60 ओइ जिरायनि दसे टाइम बेयावहायनो guysman थांफैसै नामालै बेवहाय गोलैयोबा माने मबाइला गोलैखागोन आरो दैयाव guysman मबाइल गारना हरनो बालां हेल' गाइस माबोरै दङ नोंथांमोना आं सानो नोंथांमोना मोजाङैनो दङ स' आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव थ' आं भिडिअखौ माने बानायनाया एसे गोबावानो जाबाय माने आगोलावबो मोनसे चेनेल दंखायोमोन आंहा MX Fitness आसाम नामामोन MX Fitness आसाम आं एक्चुअलि आंहा मोनसे सिलुन दंखायो आं सम बांद्रायबो होनो हाया आं बेनिखायनो सानना लायो आरोना माने इउटुबा आंनि थाखाय माने पार्ट टाइम आरो ना guysman एसेबां समबोथ' होबाय थानो हाया आङो माने आंहा सेलुन दंखायो अलरेडि बेवहायनो आं आरो टाइमखौ माने हटायनो गोनां जायो आरोना guysman उपायस नाथिं माने थांना थासान्दियाव माने माबा मोनसे नङा मोनसे खालामनोथ' नांखागोन नङा होमबा guysman बेनो नोंथांमोना नुबाय थागोन आंनि बे मोनस्पय चेनेलाव आं लाबोबाय थागोन नोंथांमोननो बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थ' भिडिअखौथ' नोंथांमोना नुबाय थादोंआनो जानांगौ माबायदि बेबायदि आरोना एसा है नाजारा नोंथांमोना साननो हागौ आरोना बिलाय सोरलै होननानै स' बियो रावबो नङा बियो आंनिनो फंबाय मा बुंनो आरो लाजियोबो मानसिया केमेरामेन माने बेनो आरो आंनिया ना guysman केमेरामेन बेखौनो लानाय जायो आरो आं सम केमेरामेन बेनो आंनिया नोंथांमोना नायना लाबानो जाबाय एसे मोखांखौ केमेरामेन बेखौनो लायो आरो आं सम जानाय लोंनायफ्रा मोजां जायाखै आरोना guysman बिराद हारा ओंखारजोब्बाय नै खानायबो लावबाय सिननो थांनांसिगौमोन उपायस नाथिं मा खालामनो आरो guysman समखौनो होनो हायाखै माने दाथ' मिथिखायोनो दा मा सिजन नै खोथियाफोरा रजबजोब्बाय फुनो जालायसिगोन नै guysman खाथियावनो बेनो आरोना खोथिया जोंहानिया माने एसेबां मोजां जायाखै आरोना जागा माने एसे दै लोमदोंमोन ना नोंथांमोना नुनो मोन्दों आंनि मोनसे नै चेनेलावनो माने दैबानानि सोमोन्दै एसे भिडिअ होनाया आङो बेयावबो आरो बेस्थ' जालायनांसिगोन गायनाय फुनायनि सम सफैबाय माने जेथिंबो आरोना guysman मावाबाबो जाया दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आरोना guysman थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन थ' बाय गाइस
Love you all.